সাবজোনালनि उद्योगा এই भारत सरकार सोलों हाथायाव कायसा पान्दा संसा माने ओ पान्दा सिखला रंनो तंथग्रि माने पान्दा ओ पान्दानि सभापति ते औरो फाइ मानजा खयका जोनाल चेयरमैन भाइस चेयरमैन सिनी सब जोनाल अफिसार ते सोशल जत लिडार्स रंनो आं जतन पुइला आं सबानि तिबाय ते औरो जे खेला नाय तंनाय ते बसगांगो आचुक तंनाय काकक बुकुक रंनो आं पुइला बेलाय बेलाय हामबाय आफारो कक के बसि कुबुइनो आनि लिडार्स रक एवं औरो जेता तिनी सालांनाय कक रक नांबानि कक साका अर्थात त्रिपुरा हावो चिनी सिखला रंनो जों कासुनान हिंखाय खेला दुलानि माध्यमे ताबुक जों करोना तैयै जों सारा त्रिपुराव ताबुक जरातै 672 जन बरक थैका अब कागजे पत्रसि किन्तु अबनि सिगां तेव बिसिरक थै दंगना कागज सारा गोबांमा बरक थैजाक ते ड्राग्स ओ ड्राग्स नो कासुनान बागै सिनि खुबै दरकार सिनि सिखला बोरै सिखला चला सिखला रंनो ओ ड्राग्स नो जों सबसे कतर मने खायै ओ ड्राग्स जों माका सुनाय दिनै ओ पान्दा तैयै अरो जे आइजन खायनाय पान्दा रक बर नां बेलाय हामाय मारिवो जे जों ओ ड्राग्स तै जों दे थाइनि पास साइमाका अरनि आमचाइनि बरक सुरुया त्रिपुरा राज्य जत आमचाइनो जों कबलजाक दङ केनना जों हासक तला रग तंनाय रक विशेष बाग अरखाय तैबो हामे मा नंगो तैनि प्रब्लेम चाथायनि प्रब्लेम हाइफानो जों मुया जानाय रक आबनो जों आबनो नरै ताउ फन्त गोबां मा बाचि दङ सबसे कक गानि अबसि गरा जे उद्योग नामाने এই উদ্যোগ ন তিনো তিনি ড্রাগস नि ব্যাপারও এবং করোনাनि ব্যাপারও जों ककमा सालायो महाराज ताबुक नायो त्रिपुरा राज्यआव थानसा खलायै थानसा सुरो थानसा बखावो बाहायखाय এই त्रिपुरानो प्रतिरोध कासुई त्रिपुरानो मुक्ति रिमानो सिनि मुया जानाय रनो अब आं नुकजाखा कयेक दिन सिगां आईपीएफ नि एकजन एमएलए विश्वकेतु देव बर्मा बनिजी এই 80,000 বেতন খিবই बनिजी स्वयं रिजिगनेशन लेटार रेखा पार्टी रिजिगनेशन लेटार रेखा अब जेखाने बरकनि थाइसा कक सामानो फनांमाया बरकनो जे कक सामानि आ कक नारगमालिया अबनि प्रतिश्रुति बार बार कक साका जों त्रिपुरालैंडनि शब्द त्रिपुरा राज्यआव बसकां 2023 एमन कुनो बरक रिजनल पार्टी दंगला शुद्ध एकमात्र এই त्रिपुरा मथाव जत हाजार हाजार त्रिपुरा मथा उपाय नहीं केनना बिनि हारमुं काहाम बनायो ग्रेटर त्रिपुरालैंड ओ ग्रेटर त्रिपुरालैंड तीनो ताबुक त्रिपुराव गोबां मा बरक चर्चा खालाय दंखा ग्रेटर त्रिपुरालैंड ओंखायबा जों मा दंनो मा दंया अबनि तियै जोंनि उपरा गोबां मा बरक गोबां मा कक चिनी मुया जानाय रंनो गोबां मा कक खनारिवो ताबुक जरातै 10 अबन बागै जों